खुलुमबाय बड' एनालाइसिस चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन माबोरै सिबिआइ आव एसआइ महरै जयेन जानो हायो एबा सिबिआइ आव साब इन्सपेक्टर साख्रिखौ मोननो हायो। साब इन्सपेक्टर साख्रिखौ मोननो थाखाय मा आनजाद होनांगौ, एलिजिबिलिटि क्राइटेरियाफोरा मा, सेलेक्शन प्रसेसआ माबायदि, बेसेबां सेलारि मोनो, बेफोर गासैनिबो सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला बड' एनालाइसिस चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोफोर, सिबिआइआ जादों भारतनि मोनसे नायबिजिरग्रा हानजा एबा इनभेस्टिगेशन एजेन्सि। बेयो मिरु सरकारनि आखायाव थायो एबा मिरु सरकारनि बिथोनाव खामानि मावो। सिबिआइनि आबुं महरा सेन्ट्रेल ब्युर' अफ इनभेस्टिगेशन। सिबिआइआ गुबुन गुबुन गेदेर जाथायफोर जेरै रां जाख्ल'नाय, जिनाहारि खालामनाय, बुथारखोमानाय, उदखारिफोरनि गाग्लोबनाय बायदि जाथायफोरखौ बायदि आदब खान्थि सोलोफोरजों गोथौयै नायबिजिरनानै बेफोरनि जाहोन-जाउनफोरखौ दिहुनो आरो गुबै दायनिगिरिखौ सिनायथियो एबा साजा होयो। जों गोबां समाव नुनो मोननाय जायो दि बबेबा मोनसे जाथायखौ जुदि रायजोनि पुलिस बिफानआ सुस्रांनो हाया एबा सिआइडिआ सल्भ खालामनो हाया एबा पुलिस बिफान एबा सिआइडिनि इनभेस्टिगेशननि सायाव गोजोननाय गैयाब्ला बे जाथायखौ इनभेस्टिगेट खालामनो थाखाय सिबिआइखौ खावलायनाय एबा सिबिआइनो बिबान होनाय नुनो मोननाय जायो। जेरै बिदिन्थि महरै दाबावैसोनि आसामनि जाथाय एसआइ जुनमुनि थैनायनि जाथाय। जाथाया माबोरै जानाय, गुबै जाहोना मा, बे जाथायनि आन्दोआव सोरनिबा आखाइ दं नामा, दायनिगिरिया सोरमार, बेखौ सिबिआइनो इनभेस्टिगेट खालामनो होनाय जादों। बेफोरबायदि माखासे जाथायफोरखौ नायबिजिरनाय आरो दायनिगिरिखौ सिनायथिनानै साजा होनायानो सिबिआइनि खामानि। बेयो मिरु सरकारनि आखायाव थायो एबा बेयो मिरु सरकारजों दैदेनजायो। दानिया आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन माबोरै सिबिआइ आव एसआइ एबा साब इन्सपेक्टर जानो हायो एबा एसआइ साख्रि मोननो हायो। लोगोफोर, सिबिआइ आव एसआइ साख्रि मोननो थाखाय सासे बिजाथिया एसएससि सिजिएल आनजाद होनांगौ। एसएससिआ खुंनाय कम्बाइन्ड ग्रेजुवेट लेभेल आनजादाव उथ्रिनो हायोब्ला सिबिआइ आव थोंजोङै साब इन्सपेक्टर जानो हायो एबा सिबिआइ आव एसआइ साख्रि मोननो हायो। एसएससि सिजिएल एग्जाम होनोब्ला स्टाफ सिलेक्शन कमिशन कम्बाइन्ड ग्रेजुवेट लेभेल एग्जामखौनो बुजियो। एसएससिआ गोबां रोखोमनि साख्रिफोराव उदायथाव बिजाथिफोरखौ थिसनथाइ होनो थाखाय गोबां आनजाद खुङो। बेनि गेजेराव सिजिएलआबो मोनसे। गुबुन बिफानाव उदायथाव बिजाथिफोरखौ थिसनथाइ होनो थाखाय जथायै सिजिएल आनजाद लानाय जायो आरो एलिजिबल केन्डिडेटफोरखौ एलिजिबल डिपार्टमेन्ट एबा पस्टआव थिसननाय जायो। नाथाय सिजिएल आनजाद होनो थाखाय सासे बिजाथिया जायखिजाया स्ट्रिमाव ग्रेजुएशन उथ्रिनाय जानांगोन। लोगोफोर, सिबिआइ आव साब इन्सपेक्टर जानो थाखाय सासे बिजाथिया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय ग्रेजुएशन एबा बिए, बिएससि, बिकम उथ्रिनाय जानांगोन। बैसोआ 20 निफ्राय 30 बोसोरनि गेजेराव जानांगोन। एसटि, एससिफोरा 5 बोसोर रेहाय मोनो, अब्ला एसटि केटेगरिनि बिजाथिफोरा 20 निफ्राय 35 बोसोरनि बैसोनि बिजाथिफोरा सिबिआइनि थाखाय सिजिएल आनजादखौ होनो हायो। सिबिआइ साब इन्सपेक्टर जानो थाखाय सासे बिजाथिनि हाइट एबा जौथाया जानांगौ। हौवाफोरनिया 165 सेन्टिमिटार, हिनजावसाफोरा 150 सेन्टिमिटार जौथायनि जानांगोन। देहाया राफोद जानांगोन, मेगननि नुथाय नोजोरा गोग्गो जानांगोन। एसएससि सिजिएलनि थाखाय बेफोर एलिजिबिलिटि क्राइटेरियाया फुलफिल जायोब्ला सिजिएल आनजादखौ उथ्रिनानै सिबिआइ आव साब इन्सपेक्टर महरै साख्रि मावनो हायो। सिजिएलनि एग्जाम पेटार्न एबा एग्जाम स्टेजनि बाथ्रा बुङोब्ला बेयो मोनथाम खोलोबनि जायो, टायार 1, टायार 2 आरो फिजिकेल टेस्ट। बे आनजादा बे मोनथाम खोलोबनि जायो। सिबिआइ साब इन्सपेक्टरनि सेलारिनि बाथ्रा बुङोब्ला सासे साब इन्सपेक्टरा 49,000 निफ्राय 72,000 रांसिमहालागै मोननो हायो। बेनि अनगायैबो गुबुन माखासे खाबुफोरबो मोननो हाबावो जेरै पेट्रल बिल, मबाइल बिल, थानाय न'नि खरसा, जानायनि खरसा, थांफै राहानि खरसा बायदि सुबिदाफोरखौ सरकारनि फारसेनिफ्राय मोननो हायो। बेनि अनगायैबो सासे सिबिआइनि मावथि सोद्रोमा एबा अफिसारफोरा बोसोराव गासै 13 दाननि बेथन एबा सेलारि मोननो हायो। लोगोफोर, माबोरै सिबिआइ आव साब इन्सपेक्टर जानो हायो बेखौ गुसुङै बुङोब्ला सासे बिजाथिया जायखिजाया स्ट्रिमाव ग्रेजुएशन उथ्रिनाय जानांगोन। बेनि उनाव स्टाफ सिलेक्शन कमिशना खुंनाय सिजिएल आनजाद एबा एसएससि सिजिएल आनजादखौ सिबिआइ इन्सपेक्टर पस्टनि थाखाय प्रिफारेन्स लानानै उथ्रिनानै सिबिआइनि साब इन्सपेक्टर जानो हायो। नोंथांमोना बेनि सोमोन्दै मिथिनोब्ला एसएससिनि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै आबुङै मिथिनानै लानो हागोन। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। गोजोन्थों।